हेलो लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे माने इनफरमेशन टाइपनि भिडिअ आरोना बियो दायो जे सोलिबाय थानाय जोंहा प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीण PMAY नि सायाव दायो जे जिअ टेकिं सोलिबाय दंमोन ना दायो बर्तमान बन्द जाना दंमोन ओमफ्राय जोंहा आसामनि चिफ मिनिस्टारा बुंदोंमोन सेल्फ सार्भे जागोन होननानै बियो अलरेडि माने ओपन जाबाय माने रायजोफ्रा सोर मिथियो सोर मिथिया आं बिनि सायाव एसे मोजाङै माने आं दिन्थिलांनो नागिरदों आरो नोंथांमोना आंजों फारसेनिफ्राय फारि थांफालां बा नायफालां आं माने नोंथांमोननो स्क्रिनाव नोंथांमोननो खिन्थिना होगोन माने माबे एप्सखौ डाउनलड खालामनांगौ ओमफ्राय माबेनिफ्राय थांनानै जोङो माबोरैजाय फिलआप खालामनानै माबोरैजाय जिअ टेकिं खालामनांगौ बेखौहाय आरो सोरबाफ्रा जुदि थालांदोंब्ला आरो माने सेल्फ सार्भे खालामनानै हरनो हायो जाय जिबिका बिथांमोनहा जिअ टेकिं खालामदोंमोन बेजों माने नों सेल्फ सार्भे खालामनानै हरनायाबो सेम एखेयानो गासिबो माने अपसनफ्रा एखेयानो गोजा आङो नोंथांमोननो दिन्थिलांनोसै नङा होमबा नोंथांमोना आंजोंहाय थांफादो आरो आं नैबेखौ सानो आरोना जायफ्रा माने दिनैहाय बिदा फंबाय सानै साथाम बा साब्रैसिमहालागै दं बा साथामसिमहालागै दङ बिथांमोनहाबो माने मोनसे समावथ' बेलेग जाखागोन नालाय बेनि बेलायावबो सोरबाफ्रा जुदि थालांदोंब्ला बेखौहाय माने सेल्फ सार्भे खालामनानै हरनो हागोन आरो बेनिखायनो आङो नैबे भिडिअखौ लाना फैदों नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना आंजोंहाय थांफाबानो जाबाय बियो माने जेबो गिदिर बाथ्रा नङा बा जेबो गोराबो नङा नोंथांमोना नायलांबानो माने बुजिगोन आरोखि थ'दो बिदिबा लोगोफोर नोंथांमोना आंजों स्क्रिनाव नोंथांमोना आंजों थांफादो आं माबायाव स्क्रिन शट भिडिअ खालामनानै आं नोंथांमोननो खिन्थिगोन नोंथांमोना आंजों फारसेनिफ्राय फारि नायलांबाय थाबानो अलरेडि नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायखांनाय लोगो लोगोनो नोंथांमोना साफायनानै हरनो हागोन आरोखि थ'दो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ आङो स्टार्ट खालामनोसै लेट्स गो आं एबार नोंथांमोननो दिन्थिलांसै नोंथांमोना जों नायफालांबाय थादो फार्स्ट टाइम जोङो बे एप्सखौहाय अपेन खालामग्रोनानै लाग्रोनांगोन जोङो अपेन खालामबा अबाव थांनांगोन फार्स्ट टाइम जोङो प्ले स्ट'र थांग्रोनांगोन नैबे जाबाय प्ले स्ट'राव थांबाय आङो प्ले स्ट'राव थांनानै थांदो जोंनियाव सार्च खालामदो आवाज प्लास नैबेयाव नुदोंना आवाज प्लास 2024 नुबाय दा नै आंनाव अलरेडि माने डाउनलड खालामखानाय दंखायो आङो बेखौहाय डाउनलड खालामखानाय नालाय आं डाइरेक्ट अपेनल' बानायसै आं बेयाव अपेन बानायबाय अपेन बानायनाय लोगो लोगो नोंसिनाव नैबिदि ओंखारगोन बे जाहैबाय नैबेयावहाय एसिस्टेन्ट सार्भे ओमफ्राय नैबे सेल्फ सार्भे जोङो दायो सेल्फ सार्भेयाव होनांसिगोन नैबे सेल्फ सार्भे होबाय सेल्फ सार्भे होनाय लोगो लोगो जों बेयाव ओमफ्राय आरो आधार कार्ड होनांसिगोन जायनिखौ नोङो न'खौहाय माने भेरिफाइ खालामगोन बा जिअ टेक खालामगोन आरोखि आं दायो बेयाव आंनिखौनो होनानै नायनोसै नङा होमबा बेयाव आं जायखिया आंनि आधार कार्डखौ होबाय आङो बेयाव ओमफ्राय इदि थुना होबाय आं इदि होनाय लोगो लोगो नै बिदियाव नोंनि फट'खौ लानांगोन आरो दा आंनि फट'खौ लानि आङो लडिं नै नोंनि जुदि जानाय लोगो लोगो आधार कार्डआ आपडेट जानाय लोगो लोगो EKYC साक्सेसफुल जाबाय ना इयाव नोंनि माखासे डिटेल्सआ ओंखारबाय इयाव ओंखारनाय लोगो लोगो नों इयाव अकेल' होना होदो अके होबाय अके होनाय लोगो लोगो ओमफ्राय नों बेयाव मोनसे पिन नाम्बार बानायना लानांगौ आरो मोनसे नों होना लादो जायखिजाया मोनसे होना लादो नों 111122 1122 होमबा आं बिदि होना लाबाय इजि आरोबाव इयाव इन्टार पिन 1122 अके नै एबार बिदि फैबाय बिदि फैनाय भिडिअ खुलिनाय लोगो लोगो नों एबार इयाव होदो सेलेक्ट स्टेट आसाम सेलेक्ट डिस्ट्रिक्ट बेखौ होना होदो नों धेमाजि ओमफ्राय बिनि उनाव फैबाय सेलेक्ट ब्लक आंनाथ' बड'लेण्ड नालाय नोंनि जायनि ब्लक नोङो बेखौ नोंनि जायनिया नोंना मा ब्लक बेखौ होना होदो ओमफ्राय नैबेयाव सेलेक्ट पन्सायत आंना जाहैबाय पन्सायतआ नलबारि आंनि गाहायाव नलबारिखौ होबाय ओमफ्राय बिनि उनाव फैबाय नै सेलेक्ट भिलेजा जाहैबाय आंना रेभिनिउ भिलेजावसो थागोन नालाय बे आंना नै जाहैबाय धनसिपुर सलसलि रेभिनिउ भिलेजा आं बेयाव होना होबाय ओमफ्राय बेयाव होनाय लोगो लोगो नैबे प्रसिडआव होना होदो प्रसिडआव होबाय आं नै इदि ओमफ्राय एबारसो फैबाय फर्मा नोङो एबार नैबेयावहाय मा खालामदो नोङो एबार नैयाव थांदो नैबे एडिट सार्भे एबार नोंनियाव फार्स्टआव इयाव होदो सार्भेयाव नै एबार आखौ नोंनि नामखौ होफिनदो आंनि नामखौ बानायदों नालाय आं राजु आंनिखौ होबाय ओमफ्राय आंखौ आधार कार्डखौ होफिननांसिगोन नोङो
6 7 6 ओमफ्राय दाना नोंना नैबेयाव दङ जब कार्डखौ दंबा होदो जब कार्ड गैयाबा होनाङा बे इसिबां मेन्डेटरि नङा आं होबाय नैबेयाव ओमफ्राय नैबेयाव जेन्डारखौ होदो आं मेल नालाय मेलखौ होना होबाय ओमफ्राय आरो नैबेयाव दंबायो मा होनो बेखौहाय कास्टआ नोंना ST आं ST नालाय ST होना होबाय ओमफ्राय नोंनि बैसोखौ होना होदो बैसोआ बेसेबां आं ओरैनो होबाय 33 ओमफ्राय नोङो हाबा जानाय ना हाबा जायै ना मा बेखौ होना होदो नों आं ओरैनो खिन्थिदोंमोन नालाय आङो ओरैनो सिंगल मोनसे होथ'नोसै ओमफ्राय आरो नैबेयाव होना होदो नोङो नोंना मा होनो फादार हासबेन्ड नों माखौ होयो जुदि फादार बा फादार आं होबाय जेनेबा आं बेखौनो होबाय ओमफ्राय नोंनि फन नाम्बारखौ होना होदो फन नाम्बारा दंखायो ओमफ्राय लिटारेसिखौ होना बुंदो नोङो बेसेबाङाव फरायनाय आङो जेनेबा ग्रेजुवेसन नालाय ग्रेजुवेसन आंनिखौनो होथ'बाय नालाय आंनिखौनो होबाय आङो अकुपेसन नों मा मावो आं एग्रिकालचार ओमफ्राय नोंना मेम्बार नैबे फेमिलि मेम्बार आरोना फेमिलि मेम्बारा नोंना साबेसे बेखौहायसो दायो नांगोन जुदि नोंना साथाम जुदि फेमिलि होदोंबा साथामनिखौबो नों आधार कार्ड होनानै बिदि फर्मखौ फिलआप खालामनांगोन नोङो ओंखायनो आं बेयाव थाब जानायनि आङो मोनसेल' होनोसै आं सासेल' नङाबा गोलाव जागोन नालाय ओमफ्राय आरो नैबेयाव नोंनि होदों बेवहाय इलिजिबिलिटि नोंस्रा जुदि सोरबाफोर माबाफोर दं नामा फिजिकेल हेन्डिकेप बेयाव दंबा होदो ओमफ्राय नैयाव जालायबाय नैयाव नेक्स्टआव एनि मेम्बार उइथ क्रिटिकेल माबा लोमजानाय सोमजानाय दं नामा बिदि होनना बुंदो ना बेखौ होना होदो नोङो नैयाव गैया नालाय गैया ओमफ्राय नैबेयाव होदो नों जेनेबा फेमिलि इनकाम इयारलि जेनेबा एनुवेलि आरो ना बोसोराव बेसेबांखिनि खामायो होनो हायो नों जेनेबा 30खौनो होबाय आं 30 होबाय ओमफ्राय नैबे बेयाव नोंनिखौ बोसोराव बेसेबां नों खामायो बेखौ होनाय लोगो लोगो नैबे सेभ एन्ड नेक्स्टआव होबाय इन्टार 7x आं नैयाव होदों ना इउ हेभ इन्टार अनलि वान फेमिलि मेम्बार नों जेनेबा सासेल'सो फेमिलि होबाय नालाय ओंखायनो बेयाव सासेल' होननानै खिन्थिबाय आरो ना सानैबा साथाम ओंखारदोंमोन साथामबानो साथामनि फर्म फिलआप खालामनांगौमोन दा आं सासेल' होबाय नालाय ओंखायनो सर्ट जासिगोन नै आं क्लिक खालामबाय बिदि क्लिक खालामनाय लोगो लोगो नै आंना फर्म फिलआप खालामनाय बिदि फैबाय आरो बेयाव नामा फैबाय बोसोर फैबाय ओमफ्राय नोंनि आधार नाम्बारा गाहायाव फैबाय ओमफ्राय आं दायो मेनुआव होनांसिगोन नैबेयाव राइट सिन होनानै क्लिक खालामनानै ओमफ्राय नैबे प्रसिडआव होदोलाय ओमफ्राय नैबेयाव नोंना फैलायबाय बेंक एकाउन्ट डिटेल्स नों बेयाव बेंक एकाउन्टखौ होबाबो होनो हायो होआबा होनो हाया होबा होनो हायो आरो होबा होजायो होआबा होजाया नोंनि खोथासै होयोबा नों होदो बेखौ फिलआप खालामजोबनानै होदो नोङो ओमफ्राय नैबेयाव होदो जुदि नोंनो गैयाबा नों होआबा बेयाव होदो आइ डोन्ट नट हेभ एकाउन्ट डिटेल्स नाउ आइ उइल आपडेट लेटार उनाव ना बेयाव होबाय बेयाव होनाय लोगो लोगोनो मा जाहैबाय नेक्स्ट नैबेयाव नेक्स्टआव होदो नेक्स्टआव क्लिक खालामबाय दाना बिदि जाबाय नालाय दायो नै फैबाय नैबे कुइसनखौ नोङो मोजां नायनानै होदो नोंनाव मा दं मा गैया बेखौ फिलआप खालामदो नङा होमबा आं जायखिजाया ओरैनो फिलआपल' खालामलांबाय नालाय नोंसोरो नायलांफाबाय थाबानो जाबाय आङो जायखिजाया आंनिखौ फिलआप खालामलांबाय ओमफ्राय होदों एनि मेम्बार अफ गभार्नमेन्ट एमप्लयि नोंहा जुदि न'खराव सोरबाफोर साख्रि मावनाय दंब्ला होदो आंनिबा बांसिन माने न' होनायानो बेटार आरो ओमफ्राय नैबेयाव होदों एनि मेम्बार आर्निं मोर देन 15,000 पार मान्थ ओमफ्राय नैबेयावहाय नोंसोरो गाइडलाइनखौ मोनदा मोनाखै आं मिथिया खिन्थु आंनियाव आरो ना आंनि माने जितु माने नैबे दानि गोदान पिएमअवाइजिनि न'निया सार्भे खालामनायनिया जिअ टेकिं खालामनायनि गाइडलाइना नोंनि न'खराव सोरबाफ्रा जुदि मान्थलि 15,000 सेलारि जानाय दंब्लाबो बेयो न' मोनगोन ओंखायनो आंनिबा बेयाव नोङो एस होबाबो नों जेबो एफेक्ट खालामनाय नङा न' होबाबो जेबो एफेक्ट खालामा आरो आंनिबा एस होबाबो जेबो एफेक्ट खालामा मानो होनना बुंबा गाइडलाइनाव दंखायो नालाय गाइडलाइना नोंसिनि न'खराव सोरबाफ्रा जुदि 15,000सिम जुदि दरमा जानाय दंब्लाबो न' मोनगोन होननानै गाइडलाइनाव दंखायो ओंखायनो इएस होबा होजायो जेबो नङा आं गैया नालाय गैया न' होबाय ओमफ्राय एनि मेम्बार पेयिं इनकाम टेक्स बेबोथ' न' जोंथ' मोजां नायनानै फिलआप खालामना होदो ओमफ्राय नैबेखौ होनांगोन आरो नोङो नङाबा नोंना मा जाहैगोन माने लेन्डलेसाव गोलैहैगोन माने हा गैया होननानै नैबे डु इउ हेभ लेन्ड टु कन्ट्राक्ट दा हाउस नोंनाव न' लुनो हा दंना गैया बेखौ नोङो न' होयोबा मा जाहैगोन लेन्डलेसाव गोलैहैगोन माने नोंना ओंखायनो बेखौ इएस होनांगौ आरो ओमफ्राय नैबेखौ नों जुदि सोरबा बेनिफिटेड हाउसिं स्किम फर दा फार्स्ट टाइम मोनबाय मोनाखैबा मोनाखै आरो ना बेखौ न' बेयो जेबो इफेक्ट गैया खिन्थु नैबेखौहाय लास्टनि सेकेन्डखौ होनांगोन आरो नङाबा नोंना लेन्डलेसाव गोलैहैगोन माने ओमफ्राय आङो थांबाय नैबे 7 नेक्स्टआव नै ओमफ्राय बेयाव फैनाय लोगो लोगो मा जाहैबाय दाना नै जों नोंनि न'खौहाय फटक मारिनांसिगोन आङो जायो सिम्पोल न'खौ फटक मारिनोसै नङा होमबा ओरैजाय आं मोनसे फटक मारिबाय अके
ना अके जाबाय ओमफ्राय आं बेखौ गानना होबाय बियो मा न' बेखौनो साफायदो रुपकास बा मा होनो बेखौहाय बेखौ साफायखांनाय लोगो लोगो नों आरो बेकहेन्ड साइड इमेज ओमफ्राय नोङो माने मोनसे खालि जायगाखौ साफायनांगोन आरो बेयाव नै बिदि होबाय आङो बेखौबो साफायबाय नङा होमबा बेखौ साफायनाय लोगो लोगो बिदि आङो इयाव क्रप्स खालामनानै होबावबाय बेकहेन्ड साइडखौहाय इयाव होखादों नालाय ओमफ्राय बेखौ होनाय लोगो लोगो नोङो 7 नेक्स्ट इयाव थांबाय इयाव थांनाय लोगो लोगो मा जाहैबाय बे बैयाव थांखासिगोन माने इयाव थांबाय बियो जोब्बाय आंथ' बेखौ साबमिट खालामला नङाबा माने बेबो थांगोन नालाय ओंखायनो आङो आं दायो बेगाव थांबाय ओमफ्राय लास्टआव नों बै लास्ट फट'खौ साफायनाय लोगो लोगो नैबे फैगोन आपल'ड सेभ सार्भे डाटा नैयाव होमबाना नैबेयाव नों क्लिक खालामदो ओमफ्राय नैबेयाव आपल'ड रेकर्डखौ होनानै हरदो आरोखि बेखिनियानो नोंथांमोननो खिन्थिबाय आङो जाय बिथांमोनहा दिनैसिम माने थालांदों बा बिथांमोन माने जिअ टेगिं खालामनो फैनायाव बा सार्भे खालामनो फैनायाव नोंथांमोना न'आव गैयामोन बा मानसिखौ लोगो मोनासै बा थालांबाय माने बारा गोबावनि सम गैला आरो बुंनाय बायदिबाथ' बे माने 17 एप्रिलनिफ्रायनो बन्द जाफिनगोन दाख्लै माने बिथांमोनखौ साफायनो होनाया जेनेका बन्द जादों बेबो अलरेडि बन्द जागोन ओंखायनो आं सानदों आरोना माखासे थालांनाय मानसिफोरा जाहाथे सोरनिबाखौहाय बिदा फंबाय 3 4 गेजेराव सोरबा सासेखौल' साफायलांदों बा सार्भे खालामलांबाय होमबा माने अकल सासेनाल' फैगोन बा माने बोसोर जेनेबा बेनि माबाया जाहैबाय प्लेनिङा जाहैबाय बोसोरबा आरोना 2029 नि गेजेराव माने गासिबो दा नैबे सार्भे खालामनायफोरा आइडि जानानै न' मोनजोबगोन होननानै जेनेबा गाइडलाइनाव होदों आरो ओंखायनो आङो बुंबायहाय सोरबाफ्रा जुदि थालांबावदोंबा बिदा फंबाय 3 4 माने बानायना हर आइडि बानायनायाथ' जेबो गिदिर बाथ्रा नङा नाथाय बोसोरबानि गेजेरावसो खेबसे फैयो नालाय थांनाय बाराव 2018 सनाव फैदोंमोन 2018 सननिफ्राय नै दासो आखौ गोदान आइडि बानायबावनो मोनसे चान्स होदों बेनिखायनो बेफोरबायदि खाबुखौ माने लायोबा मोजां आरोखि मानो होनना बुंबा बेथ' माने बोसोरबानि प्लेनिं बा बोसोरबायाथ' बोसोरबानिबो बारा जानो हागौ हयथ'बा माने 8 बोसोर 9 बोसोरबो जानो हागौ बेनिखायनो जायफ्रा थालांदों माने थाबनो बानायनानै लाबा मोजां आरो माने गुटिकेलि बेयावथ' थाइसेबो खरसा जाया नालाय आजिखालिथ' नेट पेकआथ' गावनो सोखायो नङा होमबा बेनिखायनो गावनावनो जुदि फैदोंमोन नालाय मोना जाया जेला गभर्नमेन्टआनो साइटखौ खुलिना होदों बेनिखायनो जेनेबा बानायनानै हरनाया आंनिबा गाज्रि नङा आरो आं बेखायनो बयखौबो खावलायदों सोरबाफ्रा जुदि थालांबावदोंब्ला 3 4 जों जेबो खोथा गैया नांगौथाय नोंसोर जब कार्डखौ नांगौथाय आलदा खुलिनानै लानो हागोन देनां जेला भेरिफिकेसन जाबावगोन नालाय बे साननैसोनि उनावनो होमबा नोंसोरो जुदि आखौ आपडेट खालामबावनांगोन जेरैहाय जब कार्डखौबो आपडेट खालामनांगोन आधार कार्डखौबो आरोबाव खेबसेबाव आपडेट खालामनांगोन माने बेनि उनावसो नोंना फाइनाल मार्कआव फैगोन आरोखि बेनिखायनो आं बयखौबो खावलायदों आरो गासिबनावथ' आजिखालि मबाइला थाखायो नालाय ओंखायनो गावनो बानायनानै हरदो आं माने स्क्रिनशटआव भिडिअ बानायदोंमोन आङो ओमफ्राय माने गासिबो बेलेगखौहाय जायो खिन्थु बे साइडआ माने जाया खोमसि जायो माने निश्चय माने गभर्नमेन्टनि माबा नालाय ओंखायनो बारा इस्टानफ्राय बिदिबो होआखै खोमा आं बिदि सानदों आरो बेनिखायनो आं माने सर्टै बेफोरबायदि भिडिअ बानायनानै नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय आरोखि ओंखायनो आं बयखौबो खावलायदों नोंथांमोनहा जुदि बानायोबा आंनि नैबे इउटुब चेनेलनि आंनि डिसक्रिपसनाव लिंकखौ आं होना होगोन सोरबाफ्रा जुदि डाउनलड खालामनो जुदि उसुबिदा जादोंब्ला बा जायाखैब्ला आं नोंथांमोनहा आंनि बे डिसक्रिपसनाव थांनानै बे लिंकखौहाय थुनानै नोंथांमोनहा डाउनलड खालामबानो जाबाय ओमफ्राय आरो बेयाव मोनसे डाउनलड खालामबावनांगौ आधार कार्डनि बे जेला फट' टाइमबा बेखौबो आं लिंकआव होखागोन आंनि डिसक्रिपसनाव नोंथांमोनहा नायनानै डाउनलड खालामनानै लानानै दोननायनाय नङा होमबा जायोबाथ' जाबायनोसै जायाबाथ' माथो खालामबावनो बेनिखायनो आंनिबा खालामनांगौ होननानै आं सानदों आरोखि बयखौबो बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय जायफ्रा दिनैसिम खालामाखै बा खालामनो होनना सानदोंमोन बा बिदा फंबाय 3 4 अकल सासेनिखौल' खालामना हरबाय आरो माखासेया थालांबाय बिथांमोनहाबो खालामना हरनांगौ आरोखि मानो होनना बुङोबा मानसिया माने बोसोरबानि गेजेराव मा जायो मा बेरो रावबोथ' बुंनो हाया नङा होमबा सोरबाया माने बेमार आजारजों नाख्रेबजानानै बायदिसिनाबो जानो हागौ सोरबाया माने बुंनोथ' हाया बेफोरखौहाय मा जालांगोन मा बेरगोन बेनिखायनो आंनिबा बयबो खालामनानै हरनांगौ होननानै आं सानो आरोखि आं बेखौनो नोंथांमोननो भिडिअखौ बानायनानै दिन्थिबाय नोंथांमोना मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना हरदो आं बेखौनो नोंथांमोनखौ खावलायबाय आरो जाय बिथांमोना दिनैसिम आंनि फेसबुक पेजखौ नायो फल' खालामाखै फल' खालामना होनो थाखाय खावलायबाय आरो जाय बिथांमोना आंनि राजु धनस्रि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बेखौबो आं साबस्क्राइब खालामनानै होनो थाखाय गुरै खावलायबाय आरो आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय अके बाय